हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु यूट्यूब चेनेलनि गोदान भिडियोआव दिनै लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां रादाब लाना फैदों। रादाबा स्पेसियली बड' स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय जायफोरनाखि थांनाय लास्ट इयाराव नेशनेल स्कलारशिप पर्टेल NSP नि स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा देग्लाय स्कलारशिपनि रांखौ माखासे सान सिगां गोबाङानो मोनबाय आरो माखासेफोरा मोनाखै आरो बिनिनो माखासेफोरनो दिनै बे रांखौ सोनानै होबाय। दा नोंथांमोना बे पेमेन्ट फाइलखौ चेक खालामनो हागोन गाव एकाउन्टआव आरो हाबदोंना हाबाखै बेखौबो नायनो हागोन। दिनै माखासेफोरखौ सोनानै होबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। आंनि सासे लोगोनियाबो हाबबाय आरो जायफोरनि PFMS पेमेन्ट फाइल स्टेटासा जुदि आन्डार प्रसेसिं उइथ बेंक फर पेमेन्ट अब्ला बिथांमोननि स्कलारशिपआ थाबैनो एकाउन्टआव हाबगोन आरो जायफोरनि पेमेन्ट फाइला स्टेटासा आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सियाव दङ बिथांमोननिया हाबथ'नाय नङा आरो जायफोरनिया बिदि जानानै थादों बिसोरना दिनै माखासे हाबबाय। आरो नोंथांमोना बे NSP नेशनेल स्कलारशिप पर्टेलखौ माब्रै नायो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गुगल क्रमआव थांनानै खोन्थागोन। लोगोफोर भिडिअखौ जों जागायनायनि सिगांनो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गुरै खावलायो, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोनसे लाइक हो। फै लोगोफोर जों गिबियाव क्रमआव थां गिबियाव जोङो क्रम ब्राउजाराव फैदो लोगोफोर, बिनिफ्राय जोङो क्रमआव सार्च खालामनांगोन। जोङो क्रम ब्राउजाराव फैनानै गिबियाव जोङो सार्च खालामदोनि PFMS जोङो बिदि लिरनानै सार्च खालामबाय। बिनि उनाव नैदि इन्टारफेस फैबाय वेबसाइट, बिनिफ्राय जों नैबे गिबियाव थुबाय ओमफ्राय बिदि वेबसाइटनि लिंकआ फैबाय। सिङाव फैनानै जोङो नैबे ट्रेक NSP पेमेन्टआव जोङो सार्च खालामबावदोनि बिनिफ्राय नैदि अपसन फैबाय। जोङो फार्स्टआव जोङो लिरनांगोन बेंक नेम, गावबा गावनि बेंक नेमखौ जों लिरनांगोन। आंना स्टेट बेंक अफ इन्डिया। नोंथांमोननिया मा लोगोफोर? नोंथांमोना गावबा गाव इउक' बेंक, एलाहाबाद बेंक, जायखिजाया स्कलारशिपआव माखौ होदों बेखौ सार्च खालामदो। नै बिदि होनानै जोङो फैबाय। बिनि उनाव जोङो सेकेन्डआव दङ जोङो एकाउन्ट नम्बर। आं डाइरेक्ट पास्ट खालामबाय लिरखानायखाय। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो वार्ड भेरिफिकेसन, बेवहाय जोङो नैबे खेबसाखौ जोङो बसायनांगोन। बि जेरै दङ आरो ओरै गिदिर इयो 0E28 बिदि लिरनानै जोङो सार्च खालामनांगोन। जों गाहायाव नैदि दङ सार्च, बेनिफ्राय जोङो PFMS बे माबाया जोङो पेमेन्ट स्टेटासखौ जों नायनो हायो। सार्च खालामनाया एसे जायाखै बेयो। र' नेक्स्ट वार्ड डाइस नट मेसेज प्लिज ट्राइ एगेन जोङो खालामफिनसै आङो। ओमफ्राय जों बसायबाय बिदि, ओमफ्राय बैखौ खेबसाखौ होनोसै। खेबसाखौ मोजां बसायनानै जोङो E989BE एबार आङो सार्च खालामबाय, एबार जासिगोन। लोगोफोर नोंथांमोनहा नायबानो जाबाय। बिदि जोङो क्रमआव फैनानै नायनांगौ। बेनिफ्राय सार्च खालामनानै फैबाय बेलाय। ओमफ्राय आंनि स्टेटासखौ नायनोसै आंनिया मा दङ। आं जुम खालामसै लोगोफोर। ओरैनो आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सियावसो दङ आंनिया। दा आंनि स्कलारशिपआ हाबथ'नाय नङा। जायफोरनियानाखि सिगाङाव बुंखानाय बायदि आन्डार प्रसेसिं उइथ बेंक एजेन्सि दङ बिथांमोननिया दिनै सोरनाबा हाबबाय आरो जायफोरनिया हाबाखै बे थाबैनो हाबगोन। लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजाङै आंनि भिडिअखौ बुजियाखैब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन, आं मोजाङै बुंहरबावगोन। आंनि भिडिअआ बांद्राय मोजां जायासै। गोजोन्थों लोगोफोर, बाय।